गाबोन नायनो थांगोन दे। ओरैनोलाय सिख्लाखौ मोजाङानो नुदों र'। मोगथाङाबा माबायसि दाबा आरो फोजोंसारा फसायोना फसाया? फसायबालाय मोजां जागौमोन, लाबोसिगौमोनहाय। बिहामजो नांसिगौमोनहाय। हाबायाबो हाबा खालामनो बैसो जाबायना। दे गाबोन थांगोन दे। गाबोनबा हाबा फोजोंसाराव थांगोन ना थाङा? आं थांग्रोनि र' नङाबा। माने गाबोन डाइरेक्ट नायनो होनानै थाङा आङो। नोंसानाव थांगोन ना, ओमफ्राय नोंसानाव सिख्लाखौ लिंहरबानो जाबाय। दे होमबा। फोजोंसारा फसायबाबो जासिगौमोनहाय, खालि नाङा नाङाल' बुङो। आंबो आरो बुरैबायना, बिहामजो नांगौहाय। सासेयाथ' थगायबायानो। आबा, आं गाबोननो मादै लाहानाव थांनो नागिरदों र'। जानो गोनां बिहामजोखौ, नङाबा थौ नोंबो आबा। आं थाङालै आयै गाबोन, नों थांग्रोनाय, नोङो नायना फैग्रोनाय, नों फैखांनायनि उनाव आं थांसै। नों गाबोन थांखाबालाय माथो जायोखाय? दे मा जायो नायनोसै गाबोन खिन्थागोन दे आं। आबा, आंनिबाथ' सिख्लाया नुनायाव मोजाङानो, आरो मोजांबोनो सिख्लाया। बेखौनो लाबोनाया हामसिगोन नामा? देनाय नायग्रोनि मा जायो, आंबो फसायनो नांबायना आयै। आंनिबाथ' नोंबो फसायखागोन, माथो नुनायाव मोजांथार नुदों आंहा। फट'आवलाय मोजां नुखायो र', मोगथाङावसो दा। देनाय थेवब्लाबो नायहैग्रोनोसै। आंनो नाङालै आयै, आंनो रावबो हिनजावखौनो नांला। आं सासेल' सिख्ला मोजां मोनोमोन, बिनि मुङानो जाबाय बिबारि। नों गाख्रबाय थानायखायसो मिसाखौनो आङो नायनि देनाय होनना बुंदों। जेनेबा फसायबा हाबा खालामगोन होनना बुंदों, नाथाय आंनो नाङा आयै। जायखौबा आंनिख्रुइबो बांसिन फोथायदोंमोन, बै सिख्लायानो जुदि आंखौ बेफोरबायदि खालामदोंबा, आरो गुबुनखौलाय आं बोरै फोथायनो? आरोथ' आजिखालि हाबा जाखांनायनि उनावबो गोसथोबावसो। गथ' गारै गारै हौवा गारै गारै थाङो। आंनो नाङा, आंनो रावबो हिनजाव नाङा, हाजारखि साइस जाया मानो। आरो बेफोरखौथ' बाद हो, आंनो नांखाया। हाजारखि मोजांबाबो गाज्रिबाबो नाङा आंनो। दाथ' आंनि खर' माथायाव माबा बेलेग बाथ्रासो सोलिगासिनो आयै। बै बिबारिया बिराद लेबेल ना, नायगासिनोसो आङो बेखौ आयै। थगायनाथ' गुबुन हौवाजों थांबायानो, आरो दा नुनानै ओरैनो माथो होबाबो आंहा दाय जायो। बेफोरबायदि मानसिखौसो माखौबा नागारनायाव गैयालै, नायबासो दं आं नायबासो दङ नोंनि लेबेल। हारसिं मा खालामबाय थानोलै, जुगानो फाखासे थांना फैनोसैलै। टिभि आरो मबाइलखौबो बेसे नायनो बरिं मोनलायलाङो। फारसेथिं हिनजावाबो बा माला फैयो, साननैसोनि उनावसो फैसिगोन, मा जाबावनो। हेलौ आं न'आव थांगासिनो, नों न'आव दंबाय थायोना? नों फैनो नागिरदों दिनै? दे फै, आंलाय हारसिं बेसे थानो, मबाइल टिभिखौबो बेसे नायनो होननानै आं सकआवसो ओंखारलांनो नागिरदोंमोन। दे फैदो नोङो, आं लायनांगोन ना नोंखौ? नों गजा सकसिम लांफैबाबो जागोन दे आंखौ। नों न'आवनो दंबाय थायोना टिल्लु? सिखावफोरथ' हाबाखै? सिखाव हाबाखै, न'आवनो दंबाय थायो दे। नों न'आवनो था। आजिखालि सिखावफोरजों जेबो माबा गेरेन्टि गैया, सानावबो खावनो माथो। नों न'आवनो था। मा? न'आवनो खावगोन माने? नोंथ' खजानाखौ थाला मारिना दोनखादों। नों थाला मारिनायनिफ्राय आं खजानाखौनो दांखायाखै, आब'मोनाबो दांखायाखै। आं थांगासिनो र' टिल्लु, नों न'आवनो थाथ'। आङो गजा सक मोनबाथाय नोंखौ लिंहरगोन दे। नङा दे, आं हारसिं थांगोन दे। न'आवनो था दे टिल्लु, बर'रावबो थांनाङा। न'आवनो थानांगौ? दै सिखाव फैलालै दानिया। जेबो बिसास गैयालै सिखावफोरजों टिल्लु, न'आवनो था। दे आं थाङा दे नों फैग्रो। नोंखौ गजा सकसिम माबा नांगोन ना, लायनांगोन ना? नाङालै टिल्लु, नाङा होनबाथाय बुजिमाया ना मायो? नै आं थांगासिनो, दे दोनथ'। र' नोंथ' साननैसो थाबावनो सानदोंमोन ना? मा आइया हामबाय नामा लोमजानाया? औ हामथ'बाय। देनाय दोनथ'नाय, आं ओंखारनि र'। दे मा मैया बुंदोंमोन साननैसो थाबावगोन होननानै, दिनै आरो फैनो जालायबाय। मा सिखाव फैजानो गिदों बेलाय? आं बे बिजुलिखौ हमनो हालालै, मा जामारदों आसल मथे मानसियानो। आरो आंखौ सकआव थांनो होआखै नै, सिखाव फैगोननो। बिसास गैयानो मालाय रावजोंबो। बेथ' दानो मोनफैनाय नङा, फाखोसे थांना फैनोलै, बेसे न'आव थाबाय थानो बरिं मोनदों आं। र' आब'खौ फन हरनि र', बिजुलिया फैनो नागिरदों होननानै। हेलौ आब', माबा बिजुलिया दिनै फैनो नागिरदों। बिजुलिया फैनो नागिरदों? दे मोजाङानो जाबाय दे। माथो साननैसो थाबावगोन होनदोंमोन? ओमफ्राय बिमाया हामथ'लायबाय माथो, दा फैनो ओंखारबाय। बिमानियाबो मा लोमजानाय जादोंबा, दसेनो मोजां जाब्रबो, दसेनो आरो गोसा जाब्रबो, मोनथिला दे आरो। औ मोनथिला दे आरो, बिसोरसो मोनथिगौ माबा बेमार जादों।
ओमफ्राय फैमारनो नागिरदोंबा? औ नै ओंखारबायानो फैनो नागिरदोंनो। दे आंलाय माला फैगोनसो सानबाय दंमोन। ओमफ्राय टिलु जों थांगोनखौ खिन्थानाङा, जों दिनैनो थांगोन दायो। मानो आब'? नोंसोर फैगोनखौलाय खिन्थाबालाय मा जायोखाय? ओरैनो जेनेबा माने खिन्थानाङा आरोना। जों थांगोनखौलाय मानो खिन्थाबाय थानांगौ, खिन्थानाङा। दे होमबालाय। औ दे जों दायो थांगासिनो र'। नोंसोरबो दिनै फैमारगोनबा होमबा? औ थांगोन, मानो थाङा, थांगोन र'। दे होमबालाय। माने आंहाबो थांबाय थानो सम गैलाना, आरो आंनाबो देहाया गाज्रि जाबाय थायोना, जेनेबा बिदिनो खर' गिदिंनाय सानाय बिदि जाबाय थायोना, बेनिखायनो बे साननैसोआ माने एसे मोजां मोनदों। एसे मोजां मोननायावनो थांनोसै। दे होमबालाय। औ दे फै बिजुलि, नों फैनो ओंखारबाय मोजाङानो जाबाय दे। टिलुआथ' नोंखौ बेसेबा मोजां सानबाय दङ, नाथाय नों सिं सिं बोरै दिनैसो मिथिसिगोन। बिजुलिखौ ना ओरैबायदि लाजि फोनांगोन, नायबाय था नों बिजुलि, नों जोंनि खजानाखौ खावना लांग्राना, नोंखौ ओरैबायदि लाजि फोनांगोन ना। मोस्रोमखौ खबर हरनि र', बेबो थांनांगोन ना। हेलौ मोस्रोम। औ मायो आब'? मोस्रोम, दिनै बिजुलिया फैयोनो, जोंबो दिनैनो थांगोन। मा गेरेन्टि बियो गाबोननो थांफिननो हानाय, बेनिखायनो जोंबो दिनैनो थांगोन थौ। नंगौ नामा? दिनैनो फैगोन बियो? दे जागोन दे। औ सान्स मोननायावनो थांनोसै। बे बिजुलिजोंलाय मा गेरेन्टि? आरोथ' बियो खजानाखौ गैया होननानै मिथिखादों, जेनेबा बिथ' खजानानि बागसुखौ खुलिखाना नायखादोंलै आंनिबा बियो। ओमफ्राय जेनेबा मानोबा फैनो नागिरदों, मायबा खारनाव फैनो नागिरदोंबो जानो हानाय न'आव। मिथिला दे आब', बिनि दिमागावदि मा सोलिबाय दङ, जेखिजाया जोंबो दिनैनो थांगोन ना। औ दे, आंहाबो ओंखाम ओंख्रि संनानै थांसै। दे आंहाबो ओंखाम ओंख्रि संनि र' न'आव खिन्थानो थांनि र' आङो। नेरसोनाबो गैया र', बिखुनजोआसो दङ, बेबो एसे बोरैबासो खालामगोन खोमा। बेनि बोरैबा खालामनायखौ बाद हो, जेखिजाया जों दिनै थांथारनांगोन। दे दोनदो फना, नोंहाबो ओंखाम संदो, आंहाबो संनोसै। औ दे। बिजुलि सैथान, नोंसो मोनथिमारगौ दे आरो नोंनि ब्रेनावदि मा सोलिबाय दङ। माबा मोनसे खारनथ' दङ, नङाबा नोङो मैयाल'सो बुंदोंमोननो साननैसोनि उनाव फैगोन होननानै, ओमफ्राय दिनैनो फैनो ओंखारलायबाय। आरो नोंनि बिमाया लोमजायाखै होनना आं मोनथिखाबाय, नों जोंफोरखौ मोनथियै सानदों नामा? आंहाबो ओंखामखौ संनानै थांसै। आइनो खिन्थाहैनि र' दिनै थांबावगोन होननानै। थांसै आंबा न'आव, ओरैनो खजानाया गोमाजोब्बाय, भिखारि जाबाय आङो। न'आव ओजों जा सना दं बेखौनो मोजाङै लानांसिगोन आं, अबावबा बेबो सिखावसो जासिगोन। थांसै आं। आंनि खजानाखौ सोर खावमारदों आसलमथे, सोर? बे लैथोसेया खावाखैबा सोर खावगोन? आरो जुदि लैथोसेया खावाखैबा सोर खावनो हागौ? आरो आं न'आवसो थांनो नागिरदों र', ओमफ्राय खजाना गोमानायखौथ' बिसोरो सानसे नङा सानसेबाबो मोनथिखागोन। बाहानाखौथ' दिहुनथारनांगोन आं ओजों थांनानै, मायबा नङा मायबा मोनसेबाबो। औ अबावबा आंखौसो सेक जागोन आरो, बिसोरथ' मोनथिखागोन गोमानायफोरखौ। थांसै आं थाला बेयाव, जा एसे सना दङ बेबो अबावबा गोमाबा सेस भिखारि जानांगोन। आयै थांसै आङो। थांमानोसै होनबाय। थाङाबा जरानिसे सना दङ, बेबो जुदि गोमाना थाबा मा जागोन हो? ओरैनोबा आं भिखारि जाबाय, करोड़ थाखानि सना गोमा जाबाय आंहा। आयै नों मा बुजि मोननो, आंसो मोनथिगौ। नोंनि बिहामजोआ जुदि खावाखैबा सोर खावगोन आरो हो? आं एसेबां मोजाङै सोना लाबोखादोंमोन। मोनथिलाहाय आङो सोरबा खावमारदों दा। करोड़ थाखानि सनामोन आयै, आं दा भिखारि जाबायना, बयनिसायबो धोनि जानो नागिरदोंमोन आङो। आं नोंखौ एसेबां मोजाङै डिउटि होनो होबाय, नों मानो बेफोरबायदि खालामनांगौ? नों जुदि दिनै न'आवनो थाबाय थानायबा बेफोरबायदि जानाय नङामोन ना। आइ खिजानिबा नोंनो सोनो बावफ्लांदों खोमा, बाक्सु गोजाखौनो लाबोफ्लाङाखैथ' नोङो। मा फाग्लि बायदि खोथा बुङो नोङो आयै? बाक्सु गोजालाय आंलाय मानो लाबोनो? आरो अन्थाइखौ सोर सोना दोनदों हा? जुदि आंनि सनाखौ खावाखैबा अन्थाइखौ सोर सोना दोनदों? बेबोथ' मोनसे खोथा र', सोरबा लांमारखौ दा। बे बिहामजोआबा खावमारदोंना खावमाराखै, थांनाय नों न'आव खेबसे नायहैग्रोनाय। जों न'आव थांनोलाय आंलाय अबाव मोनबावनो, नोंनि बिहामजोआनो खावदों। खावनाय रखमबो मोनो, खावि रखमबो मोनो दा, खावमारदोंना खावमाराखैबा। मानो खावाखै जानो हागौ हा? जों आदानि गोसोखौनो जुदि खावनो हादोंबा सनायालाय मा? नंगौ नामा बिजुलि? ओइ बिहामजो, नों सनाखौ खावदों नामा इलि हा? खावदोंबा दिहुना हो, मोनथिगौ ना? बिजुलिनि सनाखौ खावनालाय नोंलाय मा मोनगोनसि हा? मालायनि सना खावनानै नोङो मोजाङै मोनजाया। आयै आं खावाखै, नोंसोर आंखौ मा सिखाव सानबाय थायो? आं सिखाव नङाथ', सिखावा सोरबायासो।
ओमफ्राय नोंसोरो आंखौसो सानबाय दङ। सिखावा सोरबायासो? सोरो? हा? सोरो? नों नङाबा सोरो? आं एसेबां मोजाङै सोनानै लाबोखादोंमोन बाक्सुआव। नोंनि अनगाथ' बे न'आव रावबो गैया। ना सिखाव हाबफैदों ना सोरबायानो फैदों, रावबोआनो फैयाखै, नोंल'सो। नोङो आंनि सनाखौ खावनानै फबना दोनदों ना? ओमफ्राय अन्थाइ सोजोबना दोनदों। पाप नांगोन नोङो। आंनि खजाना सनाखौ खावनाया। आंखौ सिखाव हमनानै लाब गैया बिजुलि। आंखौ नों हाजारखि सिखाव हमा मानो, नों आंनाव खजानाखौ मोनखाया। मानोना आं खावखायाखै। नों बोरै मोनगोन दे आंनाव नागिरबाबो? फबना दोनदों आरोहाय नोङो ना? आंलाय माला फबनो दे? आइयानो दंबाय थाखायो आंजों। थेवब्लाबो आं दसे सम थांदोंमोन ना, बेयावनो नोङो फबबाय खोमा। मा बुंबावनो आरो, नोंसोर आंखौ फोथायाना? मोनथिगोन दे साननैसोनि उनाव सोर सिखाव नङा। जेनेबा मानो बेफोरबायदि बुंलांखो बियो? मा गावखौनो गाव बिराद गोरों सानना लादों नामा बियो? आंनि सनाखौ बे लैथोसेया खावाखै, सोरबाया खावगोन दे? बुंनो हालाहाय, आंबो मोनथिला। नोंनि थाखायनो आयै, नों जुदि मोजाङै डिउटि होनायमोनबा दासिमहालागै आं एसेबां फाग्लि जायामोन। उन्दुलांला आयै, मिथिगौ ना? अबावथ' बिजुलिया दाबो मोनफैला। जिरायथ'नोसै आं बेयावनो। गजा सकसिम लायनो नागिरबाय, गजा सकसिमबो लायनो होला। होमबा थाथोसै, फैथोंसै गावनो। टिल्लु, सफैबाय आङो। बिजुलि, सफैबाय। नोंखौनो नेबाय दङमोन आङो। टिल्लु, नों न'आवनो दंबाय थायोमोन ना? औलै औ सना, आं नोंखौनो नेबाय दं दहायनिफ्रायनो। न'आवनो दंबाय थायो। गजा सकसिम लायनो नागिरबाय गावखौ, गावगाया लायनो होआसै। हामबाय आंनि आइ बिखुनजोआ? आइयाथ' हामबाय र'। माबा, आं बिराद टेनसनलै टिल्लु। मानि थाखाय? मानि थाखाय माने ओरैनो। बिसोरथ' गोजाना गोमानायखौ मोनथिगोनलै। अबावबा आंखौसो खावदों होननानै बिसोरो सोंख खालामगोन। बेनिखायनो मोनसे बाहाना दिहुननि र' आङो। टिल्लु, जोंनि गामियाव सिखाव जादोंसो। मोनसे न'खराव ना 5 लाखसोनि सना खावना लांदों। जोंनियावबो सिखावफोर हाबाखैमोनथ'। टिल्लु, मोजाङै दंना गैया खजानायालाय? जोंनियाव सिखाव फैयाखैलै सना। दङ बिदिनो। जोंथ' नायखायाखैबो खजानाखौ, आब'मोनाबो नायाखै आरो आंबो नायाखै। थेवब्लाबो आं जे बोरैबा मोनदोंहाय टिल्लु। थुना जोंनिया खजानाया दंना गैया नायहैनि। जेनेबा आजिखालिनि जुगावथ' रावखौबो फोथायनो हायाना। बहुदनो फैनानै सिखावफोरा लांफैनोबो हानाय ना। मार गिनाय मोनदों आङो। बेनिखायनोथ' आं नोंसोरखौ रानना लानांगौ होनदोंमोन ना। जेनेबा आं गैया मा जाखो, नोंसोर रानना लानांगौ। बिब' बिफं साथामबो। आंखौ नेबाय थानाङा ना। दा सिखावफोरा फुदनो लांबा मा जागोन देनाय? थुनाय नायनि जोंनिया। दङलै सना, आरो आंथ' न'आवनो दंबाय थायो। आरो थाला मारिनायाथ' बिदिनो दंखायो, थाला मारिनाय भाजिनो दंखायो। रावबो नायखायाखैबो, रावबो सिखावबो फैखायाखै। नों मानो एसेबां गिदों? औ, नोंसोरनि गामियाव सिखाव जानो हागौ, नाथाय जोंनि गामियाव सिखाव फैयाखै दे, हाबफैथ'वाखै। आरो जों गामि खाथियावबो फैयाखै। माने सिखाव फैनायबाथ' सोरनिफ्रायबा खुगानिफ्रायबाबो खोनागौमोन ना। थेवब्लाबो मानोबा बोरैबा मोनबाय दङ। जेनेबा खजानायाथ' दङ देनाय दंनाया। थुनाय थेवब्लाबो खेबसे नायहैनि। दङलै सना। थेवब्लाबो नोङो नायनो लुबैदोंबा दंना गैया थौ नायनि। औ, थुनाय। आयै, आंनि फिसा गब्लि, नोंखौ जांग्रावा जोंहानि न'आव फैनानै रायलांबाय खरि खरि होननानै। आयै, आंखौ जांग्रावा रायना गालांदों। नों खोनादोंना खोनायाखै? खोनादोंलै आइ, खोनादों, आं खोनाजोबदों। नोंसोरलाय जांग्रावा एसेबां गाज्रि। गाज्रिया बे नङालै आयै, आंसो गाज्रिया। आं खरि नालाय, आं गाज्रि जाखागोन। खरिफोरा मोनथाय गैया आयै, रावखौबो मोजां मोनो गोसोथोनो। मानसियानो नङा जोङो। जों खरिफोरा मानसियानो नङालै आयै। इसोरा आंखौ मानो खरि दाना हरनाय? आयै, आंखौ उन्दैयानो बुथारना दोनबाबो जायोमोन ना। आंखौ जुदि उन्दैया बुथारना दोनोमोनब्ला आं बेफोरबायदि दिनखौ नुनाय नङामोन दिनै। बांद्राय दुखु खालामनाङा आइ। इसोरा नोंनि खाफालावबो सासे नङा सासेबाबो लिरना दोनदों। आं बायदि खरिखौलाय सोर मोजां मोननो दे आयै, सोर लांनो? आयै, आंबो सासे सिख्ला मानसि। दांखुवा बालन्दाफोरजों हाबा जानो गोसो गैयामोन आयै। नाथाय दा आंनि बे आथिंनि थाखाय आंना हिनजाव थैजानाय बोरायना थानायफोरजोंसो थांनांसिगोन नामा आयै? ओहोलै आइ, नों टेनसन लानाङा। नोंनि थाखाय इसोरा सासे मोजां सेंग्रा लिरना दोनखादों, आं मिथिगौ। सोर लागोन आयै?
लाङा आंखौ रावबो लाङा आरो आयै जाग्राखौ जेनेबा आं ओरैनो फसायोसोमोन बेखौनो बे एसेबां बिदि रायना गालांदों आयै आंखौ आं दुखु मोनदों आयै नोंबो हामला मा जाबावगोन आंहा थांना थानो गोसो गैला आंखौ आयै जांग्रायाव आंखौ ओरैबायदि लाजि फोनांना थांबाय दिनै बोरै मोखां दिन्थिबावनो हानो आङो आयै आइ नों गाबनाङा आंबो हामसिगोन दहाय आंनि फिसाय बे जांग्राया एसेबां पापि आंनि फिसाखौ दुखु होलांबाय मालायबा खरिबाबो मावोबो जायोबो आंबो दुखु मोनदों आइ नोंखौ बेफोरबायदि रायना गालांनायखौ खोनाजोबदों आङो अबाव थांखो खोजानाया सोर सिखावा लांखो माथो रावबो सिखावनो हाबाखै जोंनि न'आव आरो रावबोआनो फैयाखै बेफोरबायदि बोरै जानो हागौ बिजुलि नोंथ' एसेबां मोजाङै थाला मारिनानै गालांदोंमोन दा मा जागोन बिजुलि खोजानाया बोरै गोमाखो आब'मोना दिनै राननोसो फैनो नागिरदोंमोन मा बाजैमोना फैनो नागिरदों बे खोजानाया अबाव थांमारखो टिल्लु जोंथ' गासैबो न'आवनो दंबाय थायोमोन रावबोथ' सिखाव हाबाखैमोन बिजुलि नाथाय बे खोजानाया अबाव थांजोबखो खोजानाया जोंनि खोजानाया बहा थांजोबखो जों दा मा जागोन टिल्लु जों भिखारि जासिगोन जोंनि खोजानाखौ सोर लांमारो आसल मथे हा जुदि रावबो सिखावानो हाबाखैबा जुदि रावबोआनो फैयाखैमोनबा होमबा सोर लांनो हागौ ना बिबारि बाजैमोनानो खावना लांबाय दै हा टिल्लु बिजुलि मा नोङो आब'मोनखौ सिखाव सानदों नामा आं गैयाव बिसोर लांखुमाबाय टिल्लु नों जेबो फात्ता मोनासै नोंखौ बिसोरो थगायना थांबाय आरो बिसोर लाङाखैबा सोर लांनो नोंनो बुंनाय टिल्लु आंथ' गैखाया दिनै आइ लोमजानायाव थांबाय आरो सिखावबोथ' हाबाखै होनबा बिसोरनि अनगाथ' जोंनि न'आव रावबो गैयामोन बिसोरनो लांदों आंनिबा लाङाखैलै आब'मोना बेफोरबायदि नङा बिजुलि आब'मोना लाङाखै आब'मोनालाय मानो लांनो बिसोरो राननोसो फैदोंमोन नों मोनसे खोथा सानना नायाखै माने टिल्लु आब'मोना आं गैयाव माने खोजानाखौ रानासै आंथ' राननोनो होदोंमोन बिसोर खोजाना राननो फैनाय मानसियानो उनाव मानो राना होननानै थांखो बिसोरनो लांदों टिल्लु नों एसे सानना नाय बिसोरनो लांदों बिसोर गावसोर सानैयाल' लानो नागिरदों खोजानाखौ जोंनो होनो नागिराखै बेनिखायनो बिसोर लांजोब्बाय मिसाखौनो रानथ'ला माबाथ'ला आं गैखाया होननानै थगायना थांबाय नोंखौ नों जाम्बाना नों थगायजाबाय टिल्लु आब'मोनाथ' बेफोरबायदि लांग्रा मानसि नङालै आरो मोनसे खोथा साननो गोनांबो नोंबोथ' न'आव गैखाया जों साथामल'सोमोन आरो सिखावबोथ' हाबखायाखै रावबोथ' फैखायाखै मादैमोनाबो फैयाखै जोंनि न'आव बिबारि आब' मोस्रोम आब'ल'सो दङमोन आरो किसमिस ना बिसोरनो लांमारदों औ बिसोरनो लांदों होमबा सोरथ' लांबावगोन बिसोरनो लांदों टिल्लु नङाबाथ' बिसोरो खोजानाखौ रानना थांगौमोन ना जुदि बिसोरो माने जोंनो खोजानाखौ होनोनो गोसो गैखाया आंनिबा बिसोरो न'आव थांखालिनो लांदों मिसाखौ नोंखौ बुंलांबाय आरो ओरैनो रानथ'ला बिजुलि फैबासो रानगोन होननानै दा आरो ओरैनो फैफ्लानो ओंखारदों होनबासो जों सेक खालामनाय नङाना आं दुखु मोनबाय टिल्लु नोंसोर आब'मोना मानो एसेबां बेफोरबायदि गावनि फंबायखौनो मानो धोनि खालामनो साना बिसोरो दुखु मोनो आं दाथ' जोंनाव जेबो गैलालै टिल्लु जों भिखारि जाबाय जोंखौनो मानो एसेबो होलाङासै साला फैथों र' बिसोरो जोंनि न'आव सानसेबो फैनो होला आङो अननानै खोजानाखौ जोंफोर समानै राननो ओंखारलायलांदोंमोन गावसोरनोसो आं बारा होनो सानलायदोंमोन नाथाय बिसोर सानैया खावनासो लांबाय ओरैबायदि गेसाव बिसोरनि गोसोआ आं बेफोरबायदि सानाखैमोनलै बिजुलि फैनो होला आं बिसोरखौ एबारनिफ्राय जोंनि न'आव सिथ्लाखौनो गानो होला आङो फैथों र' दायो बिसोरो ओरैबायदि रायगोन आं बिब' सिब' मिन्थिया मा बिब' बिसोरलाय मा बिब' बिफंखौनो जुदि बिसेबो बुजियाबा बिफंखौ जुदि एसेबो धोनि खालामनो गोसो गैयाबा बिसोरो माने मेगनसो साबाय दंमोन आरोना बिसोर सानैया आंखौ खायदा खालामनानै लांजोब्बाय खोजानाखौ राना होननानै थाबाबो जागौमोन साला होमबाना लांफैनोनो हानाय नङामोन माबायदि बिब' बिसोरो बिजुलि खोजानाखौ थगायजोबना लांबाय बिसोरो मिसाखौनो फैफ्लानो ओंखारदों दिनै बेखौथ' सानदों आङो सोग जाखादोंमोन आङो ओरैनोबाथ' आंखौ बारा केयार खालामा नाथाय खोजाना राननायाव आंखौ मानो नेबाय दङ होननानै मायबा नाटकसो खालामाखैथ' बिसोरो होननानै आं सानखादोंमोन मानिनांगोन दे आरो आब'मोनखौ गाव गावनि फंबायखौनो बेफोरबायदि खालामो ना सोरबा ओरैबायदि बिसोरो
आं बिसोरजों जेबो सोमोन्दो लाखिलालै बिजुलि, सोमोन्दो लाखिला आङो। औ लाखिनांला, बिसोर मोजां मानसि नंखाया। बियो जोंफोरनि मोजांखौ नागिरखाया। गावसोरल' धोनि जानो नागिरो। मथ्लबिसो नोंनि बिब'फोरा मोजां नंखाया। आरो नोंनि बे भागिन किसमिसाबो उन्दैसो जानो हागौ, नाथाय बिराद मथ्लबिसो बिबो, लफियासो। अनला आङो एबारनिफ्राय अनला, किसमिस सिसमिस रावखौ बुंला। आरो आब'मोनखौथ' आं दिनैनिफ्राय बिब' होननानै सानला मालाबाबो। गैला, आंहा रावबो गैला बे जिउआव, बे दुनियाव नोंनि अनगा। नोंल' बुजियो आंखौ सना। दिनै बिबारि आबौ आरो मोस्रोम आबौ आंखौ बोरमा बायसि थगायना गालांबाय। दुखु मोनबायलै आं बिजुलि, आरो फमफ्लाबो जाबाय। गैला, जोंनियाव जेबो गैला, जिर' जाबाय जोंफोरो।